नै बिराद मानसि जाफैखाबाय लोगोफोर दानो टाइम आरो 1थाल' जादों ओमफ्राय बिराद मानसि जाखाबाय ओइथिं बारा गैया 6थायावसो ओमफ्राय मोसानाया सासे नै आसानखौ खोन्थागासिनो दङ गोदोनि आबै आबौआ गानोमोननो माबाया जाया होननानै फुटखुरि हाबाया बर'नि हाबायाबो फुटखुरिसो गाननांगौ होननानै बाथौफोरा मा होनदों आब' देनाय खोन्थाफिननाय बे आसानखौ आसाना गोदो गोदाय जोंनि बर'नि आबै आबौमोना हाबा जायोब्ला बोराय बुरैया दा बोराय बुरै थानायफोरा हाबा जायोब्ला मुथि आसान होनासो गानोमोन आरो खोमायाव फुटखुरि सरा होनानैसो हाबा खालामोमोन आरो नै बे मालाया गोदो गोदाय राज माबा माला नैयो राज माला जाहैबाय बेयो ना रुफानि आरो गेदेर गेदेर हार गेदेर गेदेर गोदोनि आबै बुरैया गानोमोन हाबा जाबाबो रुफानि मुथि आसानसो गाननांगौ होननानै नेमाव लिरबायदों आरो ओमफ्राय फोरमायबाय नै लोगोफोर बे रुफानि मालानो रुफानि माला गानोमोन गिदिर गिदिर सेला बेखौ सेट होजोबदों आरो ना सेट होजोबदों आरो नै दख'ना गस्ला गासैबो ओंखाम जाहैगोनसैनो नाम्बार मोना बर'नि माबा जाया इयो देलायजोब्बाय आरो ना काश्मीरनिफ्राय जोंना जानला मोनला मोसाबानो नाम्बार होयो बिराद मानसि जाबाय खोब जाजोब्बाय नै लोगोफोर जेरैबो बथिब हेल' नानि जारावबो क'क्राझारनि जयैनो लोगो मोनलायदों जोंहा बागुरुम्बा मोसानाय नायफैनो बागुरुम्बा नायनोसै ना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नंगौ हाफांखौ मेगन मोदैना साननै गोजोन जाफैबाय माबायदि नुदों बागुरुम्बा दोहौ नायलांदो दा एकदम समायना रमायना बर'नि नामजादा बागुरुम्बा नायनोसै अभिनंदन करें नरेन्द्र मोदी सारा माननीय प्रधानमंत्री गराकीक आदरणी जनाओ तेखेतर प्रति सम्मान प्रदर्शन करो। माननीय प्रधानमंत्री जी, आपसे अनुरोध है कि स्टेडियम का परिदर्शन कर इन कलाकारों को अपने स्नेहाशीष से अनुग्रहित करें। माननीय प्रधानमंत्री जी के साथ असम के माननीय मुख्यमंत्री डॉक्टर हिमंता बिस्वा शर्मा जी भी उपस्थित हैं। आदरणीय प्रधानमंत्री महोदय, इस पावन अवसर पर आज यहाँ 10,000 से अधिक कलाकार उपस्थित हैं। वे आपकी प्रेरणादायी उपस्थिति में अपनी प्रतिभा का प्रदर्शन कर आपका आशीर्वाद प्राप्त करने के लिए आतुरतापूर्वक प्रतीक्षा रखें।
जाती है। নৃত্যৰ ঐতিহাসিক বৃহৎ সমূহীয়া প্ৰদৰ্শন বাগৰুম্বা দোহ অনুষ্ঠানত উপস্থিত আমাৰ আটাইৰে শ্ৰদ্ধাৰ আমাৰ দেশৰ যশস্বী প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক আমি সকলোৱে স্বাগতম জনাইছোঁ। এটা বৃহৎ হাত চাপৰি সকলোকে আদৰণি জনাবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। আজি আমাৰ এই অনুষ্ঠানত উপস্থিত আমাৰ আটাইৰে শ্ৰদ্ধাৰ অসমৰ মাননীয় ৰাজ্যপাল শ্ৰীযুত লক্ষ্মণ প্ৰসাদ আচাৰ্য ডাঙৰীয়া, অসম प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी और माननीय असम के राज्यपाल श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य जी और माननीय मुम्बई और माघ दोमासीर शुभेच्छा और मरम जनाइছো। असम के राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य जी, मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा जी, केंद्र में मेरे सहयोगी सर्बानंद सोनेवाल जी, पवित्रा मार्गरीटा जी, असम विधानसभा के अध्यक्ष विश्वजीत दोईमारी जी, बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल के चीफ एग्जीक्यूटिव मेंबर अग्रामा मोहिलानी जी, राज्य सरकार के मंत्रीगण, सभी गणमान्य नागरिक बंधु भगिनी और असम के मेरे भाई और बहनों, मेरा सौभाग्य है कि मुझे असम की संस्कृति, यहाँ की बोडो परंपराओं को करीब से देखने का अवसर मिलता रहा है।